खुलुमबाय लोगोफोर नै दिनैनि भिडिअआवबो नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जालायबाय आंनि चेनेलावहाय। ओमफ्राय नै जोंबो दिनैहाय टाउनाव थांनो ओंखारदों बिमा फिसा बिबै बेहा नै सिगांथार खर' फेदेरना होदोंमोन आं ओंखायनो खारलायलायनाय माबाथारदों आरो बेरायनाय होनबाथाय बिराद मोजां मोनखायो। सान्दुं गोसाथार नै गामिनि गारजासालि मोनबाय जों दा। औ बाबा ए ओहो दाम गैला होनदों नै दाखालि गारजा जानायाव गान दामदोंमोन नालाय बेहाय बेखौनो दाम गैला होनदों। नै दा जों स्टुडिअ मोनबाय टाउनाव थांनो नागिरदों जोङो दा नै बिबैया टाउनाव थांनोनो लेंगासिनो दाख्लैनिफ्रायनो। बोरो सान्दुं गोसाथार नै बेटारिबो मोना दाबो आजां गाजांनो। औ सासे ओइयावसो दं गोजानावसो दं दाबो सफैया बेसे गोजान थाबायबावनांगोनथाय एखमबा थाब मोनोमोन दिनै थाबखौनो मोनथ्रासै। नै डाइरेक्ट सौहैनानै बेवहायसो लाहैखाबाय जोङो ओरैनो दसे लान्च टाइमावसो सहैखादों जोङो बेवहायनो एसे नानि गेलेलाबाय थानो भिडिअ लाबाय आरो जाखां लोंखांसो थांखादों जोंबो। दे बोलो थेथेबनो नाय नानि आगुमबा होनदो भिडिअ'आथ' जानला मोनला लाजाखाया सानै बेंनांगौ बैखौबो हमनानै बोनांगौ बेखौबो नायनांगौ खम जारला बेटारि गाखोबाल' सान्थि। बावनो मोनसे खोथा होननोसै आङो बुंनो गोसोखांखानायावनो केमेरायाव आंखौ मानो रायलाया बुंदों आरोखि ओमफ्राय आंहा रायलायनांगौ बायदिखौनो मोना ओमफ्राय मारैबा मोनो आङो रायलायनो माखौ रायलायगोन माखौ मागोन मा होनगोन बेबायदि मोनो आङो ओंखायनो भइसखौ होबाय थानाय जायो आरो आङो। जेबो गाज्रि मोननाङा लोगोफोर आं दाबो साहस मोनथ'वाखै र' नाजालांगोन आंबो लासैनो एसे बांद्राय साहस मोनथ'वाखै रायलायनांगौ बायदि मोना आङो बेखायनो देवानि खालामहैबाय थानानै नै आराम उन्दुबोबाय बिहा बेसारा। नै न'आव सफैथारसैबो जोङो गेट मोनबाय। उन्दुनो ओंखारबाय आंहाबो मेंबाय सानसेमानि थांनाय उन्दुबोनाया नै सिखारफैबाय मोनजासिगोन जोंहा नै संनानै दोननाय खावनानै दोननाय आं अमानो हैजोबदों। आयु मानिलाय आरो आंनोलाय गैला जाला हनै जुबुर जुथुर जाबोजोब्बाय। हेपि बार्थडे खालामना होयिनि दाय जाबाय थायो नै ओंखायनो केक लाबोना होफैबाय आङो बेखौनो जि खुसि जाबाय बेसारा। खुसि जाथारबायना दासो आंनोलाय आंनो एसेबाव होमब्ला दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंबा लाइक होलांदो कमेन्ट खालामदो साबस्क्राइब खालामदो बेनोसै लोगोफोर गोजोन्थों।